गाखोनो मोननानै माबायदि मोनखो नानि? मोजां मोनदों। मोजां मोनबाय ना? आस्सा गोसोखौ गोजोन मोनखाबाय दा? दे दे दे। माइनिफ्राय फैदों नानि नालाय? ओरैबायदि आरोना नाव जावदों लोगोफोर नै बेवहाय ओरैबायदि मोजां बेवहाय नाव जावनो जोरैबो मोजां आरोना आरो बेवहाय सारि सारि बैग्रिबारि नोंथांमोना फारिनिफ्राय नाय ओमफ्राय दा बेबायदिनो ओरैजाय बिराद मोजां आरोना नै आस्सा बिराद मोजां नै लोगोफोर बेबायदि नोंथांनाव मिथिनानै लागोन बे बुस्थुखौ बबेनिफ्राय लाबोनाय जाखो? बे बुस्थुखौ क'क्राझारनिफ्राय लाबोदों। क'क्राझारनिफ्रायनो? आस्सा भारा ना मा बियो? भारा लाबोदों। अ भारा गाखोयोब्ला टिकेटखौ बेसेबां लानाय जायो ब्रादार? पार हेड 50। 50 ना? आस्सा जोबोद खमानो माथो जावग्राया दा बेबायदिनो नै गाखोनाय जासिगोन ब्रादाराबो नै ओरैबायदि मोजां सालायगासिनो नानि मोनाबो गाखोयो दा? आस्सा दे फैदो दे गाखोफैदो दा गाखोनाय जासिगोन गाखोदो दे इयावबो जिराय जायो नै ओरैबो सासे दे बाया नानि आदा मुनि राम नावा जावदो नानि बे गग'आव सावथाय आदा मुनि राम नावा जावदो बरिया सुपार हेड नाव आरोना रायजो राजा नोंथांमोनाबो फैनानै गाखोफैदो अनलि 50 रां एबा बर'आव 50 थाखाल' लोगोफोराबो फैनानै गाखोफैनो हागोन ओमफ्राय दा नानिया माबायदि मोनदों नानि गाखोनो मोननानै? मोजां मोनदोंना? आस्सा गिनाङा आं हमथागोन नानि दे ओमफ्राय दा नानियाबो सालायदों आरोना नै नानिया सासेया नै सालायगासिनो दं नै बिहाव बिहामजो गाखोबाय जोङो हायो दे होमबा ओरैजाय नानि मोना गागासिनो नै होमबा ओरैजाय नानिया गाखोगासिनो नै जों सानैजों गाखोदों नानिजों आंजों दैया फुलेल' नालाय ओरैबायदि होमबा ओरैनो बेवहाय साबैसेसिम गाखोयो? 6 जन ने? आस्सा माने 6 जन गाखोजायो आरोना 6 जन लोगो नांनानै नोंथांमोना गाखोनो हागोन अनलि 6 जनजों 300 थाखाल' आरो 300 थाखाल' जायो ओमफ्राय बेवहाय गोसो बायदि गोसोनि साननायफोरखौ खुला खुलि फोरमायलायनो हागोन ओमफ्राय सोरबाया मोजां मोनलायनायफोरजों रायलायनो हायिखौबो गाखोनानै रायलायनो हागोन आरो रावबो खोनालै नालाय सागोर गेजेराव ओरैबायदि ओमफ्राय नानिया ओरैबायदि मोजां मोनदों ओमफ्राय नै नानि गोलाया गाखोदों आरो नानि गोलाया ओमफ्राय नानिया अबेनिमोनथाय न'आ अबावमोन नानिया? आमथेखा ओमफ्राय माथो नोंखौ सिनायामोन आं दिनैसो सिनायबाय आस्सा न'आव थाबाय दायो दिनैसो फार्स्ट टाइम ओरैबायदि 6 जनजों 300 थाखाल' लायो लोगोफोर गोसो बायदि जरा गाखोनानै रायलायफैनो हागोन गोसोनि सानलायनायफोरखौ बे दै गेजेराव फोरमायलायनो हागोन रुमु ओरैबायदि आरोना लोगोफोरनो नोंथांमोना फैनानै सासेयाव 50 थाखाल' मिनिया बर'खौ साबस्क्राइब खालामाखैब्ला नोंथांमोना गोख्रैनो साबस्क्राइब खालामदो सनाफोर आंनि सनाफोर नोंथांमोना साबस्क्राइब खालामाखैब्ला साबस्क्राइब खालामदो आरो लोगोसे आइफवालि पिकनिक स्पटआव फैनानै नैबे नावखौ गाखोफैदो आरो सासेयाव अनलि 50 थाखाल' ओरैबायदि आरोना
गाखोदो बे नावआवनो जोबोद मोजां आरोना दै गेजेरावहाय गोसोनि खोथाखौ फोरमायलायनो बे नावआव गाखोनानै नोंथांमोनाबो बोसोर गोदाननि मा सानदोंमोन बोसोर गोदानाव रायलायनो हायैखौ नैबे नावआव गाखोनानै रायलायफैनो हागोन। हेपि निउ इयार हैप्पी न्यू ईयर। आई बोले पिकनिक स्पॉट आइए मेरा साथ, खाना पीना बहुत अच्छा है, तो घूमने के लिए बोगरे बारे जंगल में बहुत अच्छा है, अच्छी तरह से आ जाओ भैया आ जाओ। के बोलने के लिए बहुत अच्छा है, आ जाओ ना आ जाओ। नानी नावआव गाखोनो मोना माबायदि मोनदों नानि मोजां ना? आच्छा नानियाबो मोजां मोनदों आरोना। औ जोंहा बिहामजोआ नाव सालायगासिनो आरोना नै देन्जार खाथारनाक आरोना। बा औ ओरैबायदि मोजां आरोना नै। अरे नायसा नानि बिमा बिफा गस्ला गोदान होनाय बायदि मोजां मोनलायखादों दाबो गाखोनो मोनानो। औ बिराद मोजां मोनदों नानिया गाखोनो मोनानो। औ गंसेया नै बेनो नै गेजेरजों दैया माबायदि सौ गबोयो आरोना नै एकदम बेबायदि आरोना। औ बौहाय नोगोद गोथौ माथो। बरिया बरिया बरिया। खेबसेल' गिदिंनायसैलै ने खेबसेल' गिदिंनायसै जाबाय। बरिया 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 बरियाथार बरिया नङाला। जोङो बेखौ सार्ट खालामग्रा लाबोनो मोजां ना जावना हो दे जावना हो जावना हो जावना हो। बे नावआव गाखोनो मोनानै सानानै न'आव लाबोनो मोननाय बायदि गोजोन मोनलायखाबाय। ओरैबायदि ओमफ्राय आइयालाय मोजां मोनदों ना मोनाखै? आइया मोजां मोनदों आफान। मोजां मोनदों ना? आफानलायदों आफानलायदों बेवाइसो जायोनो। ओरैबायदि मोजां दायो जों ओंखारनाय जासिगोन आरोना। ओरैबायदि गोसोखौ गोजोननाय मोनखाबाय माने उदै गाज्रि जाना खिगारना उदै मोजां मोननाय बायदि मोनलायखाबाय आरो। दायो जों ओंखारनाय जासिगोन आरो लोगोफोर। ओंखारदो दे दा जों ओंखारबाय आरोना। बेयाव 50 थाखा होनानै गोसो बायदि बेखौ गाखोफैनो हागोन आरोना।